Good morning guys. So दिनै थामथि सान फिरफिला बिरहोनाय सान दा जोङो फिरफिला बिरहोनो थांगासिनो ओमफ्राय दा जोङो एसे दायो दं आरोना गोजानानै दा थांसै दा नास्ताबो खालामनांगौमोन एसे फुंबिलिनि ब्रेकफास्ट खालामनोसै न गुसुआथ' बहुत गुसुआ फिरफिला बिरहोगोन दिनै আমি সকলো রাজ্যবাসী তথা फिरफिला बिरहोगोन होसिगोन बिरहोनाया एबार 5, 6, 7 January तैयारी चलिगासिनो नै बेयाव बिरबाय था गोमोगाबनि फिरफिला बिरबाय था गोजोननाय थाबाय आरो लोगो-लोगोनो सुसुबाना ओनसोल कमिटि एबसुनि एबसु लं लेफ्ट एबसु लं लेफ्ट जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि आरो जानाय लोंनाय सब बे जाहैबाय जोंनि थामथि बोसोरसालि गलाघाट डिस्ट्रिक्ट आरो बेयाव हारिमुआरि आनजाफोरा मोसाखांबाय नुवा करियोग्राफार बे फोरोंदों दावस्रि देलाय मोसाग्लांनायखौ अननानै बयबो लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो बिथाङा जोंना करियोग्राफारबो आरो फ्लिपार आरो सिंगारबो गानबो ओंखारबाय बेना दोंसे आरो दा बानायगासिनो गानखौ बियो दा डिसक्रिपसनाव होगोन ना ABSU रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जा गोबाव जाखाबाय जोंहा जायखिजाया नोंथांमोना जोबजासिम आंजों रंजाफागोन सासेबो थांनो मोना
बयबो आंजों रंजाफागोन मोसाफागोन आखाइ खबफागोन Secretary.